गिबियावनो आंनि साफ्रोमबो भिउवार्स साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरदों। बे समाव आङो फिन मोनसे गोदान भिडिअ लाबोदों दिनै। दिनैनि भिडिअआ मोनसे गोनांथार आपडेट बेबो। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फोरमायहरनो नागिरदों गिबियावनो। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो मोननै आयदाखौ लानानै डिसकास खालामनो नागिरदों। आङो नोंथांमोननि थाखाय थाबैनो स्पेसियेल भिडिअ लाबोगासिनो दङ। 500 साबस्क्राइबार जानाय लोगो लोगो आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे स्पेसियेल भिडिअ लाबोगोन। दा बेनि थाखाय नोंथांमोना आंनि सेरावहाय मा कुइसन माबाफोर मिथिनो लुबैदोंब्ला एबा कुइसनफोर सोंनो गोनां दंब्ला सोंहरनो हागोन। नोंथांमोननि थाखाय कमेन्ट बक्सआ अपेनै दङ। दा बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेसियेल इनफरमेसनमोन। आरो सेकेन्ड इनफरमेसना जाहैबाय दिनै मोनसे मोजां खौरां। जोंहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एबसुनि 9 आरो 10 डिसेम्बर बेवहाय बे मेलावहाय जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा CEMआ बाहागो लानानै मोनसे गोनांथार खौरां फोसावदों। बे खौराङानो जाहैबाय सुपार 50 मिशन। दा बे सुपार 50खौ बिथाङा सुपार 50खौ सुपार 100 खालामसिगोन होननानै दिनै मोनसे बर'नि मिडियाफ्रावहाय फोरमायनायखौ नुनो मोनदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां बिटिआरनि बायजोनि थाखाय। बिथाङा बिटिआरआवहाय 50 आरो बिटिआरनि बायजो बर'फोरनि थाखाय बिथाङा 50 खालामना होगोन होननानै फोरमायदों। दा बे जोबोद गोजोनथाव खौरां। गोबां फरायसाफ्रानो एबा आंनि लोगो बिथांमोनाबो आंनिसिम सम सोंहरबाय थायो सुपार 50खौ जों बर'फ्रा मोना नामा होननानै। बिथाङा दिनै मोनसे डिक्लेयार खालामबाय दि सुपार 50खौ सुपार 100 खालामसिगोन। दा बिथाङा बिटिआरनि थाखाय 50 आरो बिटिआरनि बायजोनि थाखाय 50 टटेल बिथाङा 100 सुपार 100 बिथाङा खालामसिगोन होननानै फोरमायना होदों नैबे फैगौ बोसोरनिफ्राय 2025निफ्राय। जोबोद मोजां रादाब। दा बेखौहाय आङो मोनसे बर'नि पर्टेलावहाय नुनाय जादों। बेखौ आङो एसे क्लिप्स होनानै होनि नोंथांमोना नायलांनो हागोन। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ। बे मिशन 50 बेखौ 100 खालामनायनि खोथा बुंदों, बे माब्ला? मिशन सुपार 50आ जोबोद पपुलार जादों, बयबो बेखौ हास्थायदों। दा नंखायनो जिहेतु जोंनि बर' फिसाफ्रा बर' सुबुं अनजिमाया बिटिआरनि सिङावल' गैया, बाहेरावबो दङ। दा नंखायनो सारा आसामनि जाहाथे बर' फिसाफ्रा बेवहाय बाहागो लानो हायो, बिनि थाखाय जोङो जि सुपार 50 बेखौ सुपार 100 खालामनाय जागोन। आरो 50आ बिटिसिनि थाखाय, 50आ बाहेरनि थाखाय।